खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जालायबाय। दिनै 4 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे गोदान फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। सार्भिस प्रभाइडार एबा हाग्रा बिफानखौ रैखाथि होनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय माखासे बारग' एनडिएफबि दैदेनगिरिफोरा मैया गावसोरखौ नंखाय ब्लेम होनायनि थांखिखौ लानानैनो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखाथि फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन जे दाखालि थांनाय बावैसो सिगां माखासे रायजो राजाफोरा एनजिअनि मानसिफोरखौ हमदों एबा दंफां खावनायनि दायाव हमदों होननानै बुंथिनानै होनाय जादोंमोन। लोगोसे बे जाथाया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबां गोसारबाय थानायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बनसु आरो आतसुआबो मोनसे रनजित बसुमतारीनि मुसुखा सावनानै गोख्रों सोमावसारनाय लानायखौ नुनो मोनदोंमोन, जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ मुर्दाबाद लोगोसे बेबायदि इएमखौ जोंनो नाङा होननानै बायदि स्ल'गान होनानै होसिख्रावनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ लानानैनो मैया एनजिअ एबा सार्भिस प्रभाइडार बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला जोङो बेबायदि दंफां सिखावजों जेबो सोमोन्दो गैया आरो जायफोरा दंफां खावदों बिसोरो जोंजों जेबो सोमोन्दो गैया। बेनिखायनो बिथांमोनहा बुंदोंदि दंफां सिखावा सोर? बे दंफां सिखाफोरखौ लाबो। थारैनो जोंनि मानसिब्ला जोङो बिसोरखौ हमनानै जेलाव हरगोन एबा नोंथांमोनहाबो प्रुफ लानानै बिथांमोनखौ सरखारखौ नारसिन एबा हाग्रा बिफाननि दैदेनगिरिफोरनो नोंथांमोनहा नारसिनहै। बेबायदि जोंनि सायाव ब्लेम होनाया थिग नङा होननानैबो बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बेखौबो बुंथिनानै होदोंदि बनसु एबा आतसु बिथांमोनहा गोजौ थाखोसिम सेन्ट्रेल आसाम आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम मेम'रेन्डाम होदों। बेनिखायनो बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना थाबैनो बोखांनानै लाफिननांगौ। मानोना जोङो बेबायदि सिखाव मावाखै एबा सिखाव मावनायमोनब्ला जोङो दासिमाव हाग्राया जोबस्रांलांसिगौमोन एबा जोङो हाग्रायाव रैखाथि होनायनि थाखायसो आथिखालाव दंफांफोरा रैखाथि जागासिनो दं होननानैबो बुंथिदों। लोगोसे बिथांमोनहा गावसोरनि सायाव बेबायदि इनाय अनागार खालामनायखौ सहायनाय नङा होननानैबो बुंथिदों। मानोना बिथांमोनहा गोबाव सम हाग्रायाव बेबायदिनो हाग्रा बंग्रा थाबोनानै लेखा फरायनो मोनाखै, थाखा फैसा आरजिनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोनहा गोरोबथा खालामखांनायनि उनावबो रां रुफा गैयैनि थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया रिहेबिलिटेसननि थांखिखौ नोजोर बोनानैनो 8,000 दानारि बान्था होनानै बिथांमोनखौ हाग्राखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे एनजिअ खालामनानै होनाय जादोंमोन। आरो बेबायदिखौबो जुदि पलिटिकेल एबा राजखान्थियारि नोजोरजों नायनानै जोंनि सायाव ब्लेम होनानै जोंखौबो बोखारनो सानोब्ला थारैनो बियो इनाय जागोन होननानैबो बुंथिनानै होदों। लोगोसे जाय बिथांमोना फेसबुक एबा ससियेल मिडियानि गेजेरजों रायजोफोरजों लोगोसे हमनो हादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन, बिथांमोनहा दंफां हमग्राफोरजोंसो लोगो जानांगौमोन। अदेबानि जाय बिथांमोनहा दंफांखौ हमदों, सिखावखौ हमदों, बिथांमोनहा सिखावजोंनो लोगो जानानैसो जोंनि सायाव ब्लेम होदों होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो बनसु आरो आतसु बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना गावसोरनि मेम'रेन्डाम होनायखौ बोखांनानै लाफिनो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव मैया गासै 6 एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांमोननो साख्रिनि थिसनथिलाइ राननायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिटिआर गभर्नमेन्टनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन जौगाथायनि हाबाफारिखौ मावबाय थानायजों लोगोसे बिथांमोनहा आथिखालाव गुबुन गुबुन लांदां जानानै थानाय मासिफोरखौबो लासैनो फिलआप खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मैया बेबायदिनो क'क्राझार ओनसोलनि सिङाव थानाय क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर'नि नुजाथिनायाव 6 एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांमोननो साख्रियाव थिसनथिलाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांजों लोगोसे जौसाङाव गासै इएम बुंथिगिरि लोगोसे एमएलए बिथांमोनखौबो हाबाफारियाव बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै सोलोंथाइखौ जौगाफारसे दावगानांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो एपइन्टमेन्ट होलांबाय थागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलाव थारैनो गोजोना फैमारबाय नामा? लोगोसे बर'फोरनि गेजेरावबो थारैनो सान्थिया फैमारबाय नामा? बाथ्राया जोबोद साननो गोनां। मानोना मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2023 मायथाइनि एपिएससि आनजादनि मेन आनजादखौ गासै 133निबो बांसिन बर'
सुपार 50नि गेजेरजों गासै 27 आनजाद होनायनि गेजेराव गासै 14सा बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मानसिफोरा बायदि बानसावनायखौ नुनो मोनबाय थानाय जादोंमोन, नाथाय बिथांनि बेबायदि हाबा मावनायनि गेजेरजोंनो बियो थारैनो जाफुंदों नामा होननानै बुंथिनो हायो। थारैनो देग्लाय बेबायदि बर'फोरनि गेजेराव गासै 133सा बिजाथिफोरा बारग'नो हानाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बियो बर' हारिनि मोनसे जौगासारनाय होननानैबो बुंनो हायो। लोगोसे बिथां प्रमद बर'नि नाजानायावनो बेफोर गासैबो जाजोबदों नामा होननानै गोबांफोरा समाजारि आरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंसोलायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेबायदिखौ लाखिलांबाय थानो थाखाय प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। लोगोसे बेबायदिनो अरायसम फरायसाफोरखौ थुलुंगा होलांबाय थानो थाखायबो प्रमद बर'आ हाबा मावलांगोन होननानैबो बिजोंनाव बुंथिनानै होबावनायखौ मिथिनो मोननाय जादों।